sini sak baik thang boskango mokol boskango sai kalangmani tirara kakalang thangka chungno borok samung tangai kalang thangmani aboni bahan bethei जों ताबो बाचावै एडिसि सिनि हा सिनि दफा हामलाय दङ दिनैनि रांजाकनि साजला खरक थामनि मांथं फियकमानि साल' सिनि अर फाइ मानजाक फाइनाय अनरेबल चेयारमेन जगदीश देव बर्मा सिनि सामुंजारि फाङा दङक्रा पूर्णचंद्र जमातिया सर सिनि अनरेबल EM एडुकेशन PWD चित्तरंजन सर सिनि ताइबो अनरेबल EM LRS बबरंजन रिया ताइ नुखुं खुं थामनि खरक थाम जे कक साइना रोंनाय नुखुंनि बररक जे सिजाक नरक ताखु बखुरक नरकनो जतन खापांनि तिनि रांचाकनि आइखरबाय सैजाकमानि साल तिनि लाइबो मासनामजाकमानि साल जों पगै थांया ताखुकते बखुक सं तिनि खरक थामनि सैजाखाते बो गोबांमा बरक रकनि रांचाकनि आइखरबाय दफानि बागै सेक्रिफाइस खाइकलां थांनाय रकनि मुं मांथं सिमि एडिसनि हेडक्वार्टारिया जब चिनि तिप्रासा तंथेरगो जों तिन तिप्रासा रकनो सिनिरिरिना नांनाय यस दे आर द पर्सन बरक गंखाय चिनि तिप्रासानो चबा खायै जोंनो पुइला ओ चबानि इन्सपिरेसन रिकलां थांमाननाय हायनि सिनि हाफां फाइमानि यागोलो बोबाग्रानि चात्यं मुंबाय जों जतनि चात्यं मुंबाय आपातत खरक थाम जों तिनि मांथंनि मोखां फियकलायनाय नरक जतन साइमानो थै थांजानाय वाइथाम MLA अंगै थांनाय साहित्यिक बुद्धिजीवी फिलोसोफर खरकसा जर्नलिस्ट नरक जतन साइमानो लेट श्यामा चरण त्रिपुरा 1983 থেকে 1988 ও MLA 1998 निचिमी 2003 MLA 2003 निचिमी 2008 आचायो 7 मार्च 1939 बिसिओ बलांगमा सासय थांगा ओहायंगो 11 जून 2010 साल मारिओ बिनी चरण चंतायर जुली ताबक फानो त्रिपुरा हास्तेनि कुबुनि दफानि वा सैनाय साइमाननाय बुद्धिजीवी हिंजांनाय रक वान सगै कक साइ मातंखौ अबहाय खरकसा लिडार तंलांमानि तिप्रासा रकनि जे लिडार तिप्रासा रकनि बागै कक सालांमानि थाइसिङै चिनि अजिता मेम नरकनो साइकलां थांका चानानि जराखै बुफानो सिसिनिया नगो सिकाया बिहि नगोसि थांजाया बसाय अबहायके दफाताय हदानि बागै सेक्रिफाइस लां थांनाय जों खाखायो एडिसि हाफां एप्रोप्रिएट चिनि लिडार रकनो जों तिनि फार्स्ट फेसो भरमरि मानै तंनि ताखुकते बखुसं बनि उलो थै थांजानाय बरम गोनां नगेन्द्र जमातिया 2 जुलाई 1947 बिसिओ बो आचायो 20 जानुआरी 1909 बिसिओ बिनि लांमा चलाङो बबो 1971 ते 1978 बिसि ते 1993 बिसि 1998 निसिम 2008 फिल्डनि MLA अंलांखा बबाहायनि सै गोरों कक बरक मानि ककनि बागै चबा खायलांनाय रिगना रिसानि बागै चबा खायलांनाय अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि बागै चबा खायलांनाय आनि मयत दङ अ वाइबा केरं कक चापनकनि आदं थांनाय आनि मयत दङ आंबोनो यं हिनुगु लास्ट ब चिनि तिप्रासा रकनो थांजांदि हायके बुइबाय थंजाकनाय हनै
Kacam sarkit hauso asuki media rong ni bos kango kapha jeng media khanya ro ke bo kabya tong malia asuk ke kaboi bo adino basun narukha aboni yagulo boni interview nana ni ang boni somoy namang sabta kaisani bisingo bo sak hame ang stu gomai kalai thanga aboni lo bo kok si sai manliya bini interview kokhono ang mai manliya ophai khorokcha borok dofani bagi samung tangi थांनाय बनचुं पगैमाया रांचाकने आइ खरबाय अरचिमिया सारा त्रिपुराव बरनि मांथं रगनो जों तेबो पेरिरिनानि जातियकनाय ताइ खरकसानि कक हिंगे ताबोनो साइ थांगासिनि बरम गनां पूर्ण कृपा जमातिया आनि कन्स्टिट्युएन्सि नकलायो वीर विक्रम जमातियानि कक भाइजे वीर विक्रम जमातिया पहिला मार्टार पहिला थै खाख्लाबनि थै रोय हानि बागै नै खाख्लाबनि थै रिनाय बनस गांचिनि तिप्रासारनि बिसिंगो आबनि यागुलो चिनि तिप्रासार ब थैमानि बिसिंतै चिनि तिप्रासार थामसाङै तिरुक तिरुक जे संमानि आबनि यागुलो खरगबुरै एमएलए मानि ताबुक जों थामसाङमानि बरकनि जरानि सिमिनो बोसोलै तेरेप कायजाक मानि अबहायरकनो जों पगैमाया ताकौ तेबोखौ तिनि महाराजानि यागबाय चिनि जतनि बसकाङो जों नुकसं ते नायसङै फियक मानमाबाय जों अबनो चिनि सेटिसफेक्शनिया तेबो दङ चिनि बरम दफानि बागै हदानि बागै तेप्रासारनो मोथांनाय नै जे चबा खाइ थांनाय बरकनि बुमुं जों रांचाकनि आइखरबाय सैनाय तिनि एखाना जत तेप्रासारनि ताकौ तेबोखौ आबो चिनि कमिटमेन्ट आं ते बिसे कक सालिया तेबो चिनि अखरा रत्नखौ बरबो कक नारनाय बर तेबो लाइबो मासेव आसु कक नारगैनो जतननो हामबाया फारि नरक कचालनि फायै तिनि अरल नुकसं नायसं ते लगैसं फाइखे आबन बागै बेलायखेन हामबाय खुलुमबायखे।